मिटिंआव जाहाथे बाहागो लाफैगोन होननानै आं गुरै खावलायनाय थाबाय। बेबायदि जिरायना थानायनि सम गैया दा बे समाव खामानि मावनाय bicara ini jangan kata hijau hijau Keteng hard. Takut sini, menggambarkan hawasapurni. Takut sini menggambarkan hawasapur. Firasat sehari ada modal nazari. Takut ini. Izi jaya. Potska. Hadirki. Dan takut dan basini. Gila.
Lalu, dua. Buria bener saya kagum baru kaki ngapain nih? Sụp rau hủy khá bác chán đấy sụp rau. Jam bisa, ye. Ini yang dia. Ma rồi thằng này đấy, ma rồi thằng này phải, ấy ma rồi thằng này.
अरे मानो गिदिर जा नोंबो फुनदो नोंबो फुन दङ खुन लाखादो हो ग्रिन नांगौ दे फुनगोर दे सानैजों फुन दस्रायाव फुनगोर दस्रा नांगौबा दे मेडाममोन आंनि मुङा फ्रांसिस मोसाहारि आं थाखो 2आव फरायो आं दा दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय अखा अखालाय अखा उराय उराय फै रानस्राव आबाद थिलियाव जुब जुब अखा हाफै रानस्राव हाया सिदोब जागोन आफाया हाल एवगोन आबाद थिलियाव सोमखोर जागोन गोबां माइ फाथो बेसर मैगं थाइगं फोना रां खामायनो हागोन बोथोर गोदानाव आफाया लाबोगोन थेङा गस्ला आरो बिजाबजों रंजा बाजा गानगोन खन्थाइगिरि पबित्र दैमारि गोजोन्थों। खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि सार मेडाममोन आंनि मुङा थरायना दीपावली मोसाहारि आं थाखो 2आव फरायो आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे बर' खन्थाइनि मुङानो जाबाय अखा अखालै अखा थिलियाव सोमखोर जागोन गोबां मालाय नेवसिनाय अराय सहायनो हालिया जोंनि बिमानि रैसुमै गारां जोंब्लावनाय हायना महर खोनाफा बाफा मिलौहाब बै फैलाव बुहुमनि बिखायाव गावनि बिमानि राव फाव सोदोमस्रि अराय थांनानै थाजानो लुबैयो जों बे खन्थाइखौ लिरदोंमोन बिनिसा ब्रह्म गोजोन्थों। साबायखर बिथांनिसिम। सोरजिमा मोसाहारि आं थाखो 5आव फरायो दा आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय समायना रमायना समायना रमायना समायना रमायना समायना रमायना समायना मिथिंगानि सारि सारि हाजोनि जिरि जिरि दैमानि गोमो गोजा बिबारनि हायना गोनां बुहुमाव सोमखोर नख्रांनि आं थाखो 5आव फरायो दा आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय समायना रमायना समायना रमायना समायना रमायना समायना मिथिंगानि सारि सारि हाजोनि जिरि जिरि दैमानि गोमो गोजा बिबारनि हायना गोनां बुहुमाव सोमखोर नख्रांनि गोजोन बारनि मोदोमनाय बिबारनि हायना गोनां बुहुमाव मोनाबिलि आबिरा समायहोयो बुहुमखौ फालो फालो दाउनि हानजा हायना गोनां बुहुमाव खन्थाइगिरि इन्दिरा बर' गोजोन्थों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय फ्रि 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 अखा हादों हांसोआरि बिरलांदों गथ'फोरा दैया आमाय दिमाल गेलेदों लावथि लानानै लावखारफोरा मोसौ गुमदों गोजोन्थों। फ्रि अखा हादों हांसो सिलारि बिरलांदों गथ'फोरा दैयाव आमोल दिमोल गेलेदों लावथि लानानै लावखारफोरा मोसौ गुमदों गोजोन्थों। Diman Musahari Diman Musahari Anda Invisial farayo bener जाहैबाय 1 2 pakai nasu 1 2 pakai nasu 3 4 open the door 5 6
pick up the 6, 7, 8, 8 and 9, 10, everything and Thank you. Goodbye. Honorable judges and in the house, my name is Sarjima Mosahari. I read in class 5. Now I am going to recite an English poem. The English poem name is Clouds. Clouds, white sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the wind blows, you walk away slow. White sheep, where do you go? Written by Christina Rosti. Thank you. Thank you. Respected judges and all of you, my name is Miss Anukriti Musahari. I am in class 5. Now I read an English poem. This poem name is Clouds. White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the wind blows, you walk away slow. White sheep, where do you go? Written by Christina Rossi. Thank you. Thank you. Sabaikot. Today I am here to recite a poem. This poem name is My Land. Sea is a rich and rare land. Oh, sea is a fresh and fair land. Sea is a dear and rare land. This native land of mine, no man than hearts are braver. Heart, oh man, hearts never waver. I had freely died to save her, and think my Lord divine. Written by Thomas Osborne Davis. Thank you. Tang